थानायनि मोनसे खाबु जोंजों लोगोसे रायजोनोबो जों होलांनानै जों दिन्थिनो हायो नामा? जोंखौ रायजोफ्राबो गनायगोन नङा होमबा? रायजोफ्राबो मानिगोन नङाबाथ' गावसोरनो मोनसे समाव नांगौबाय बिनिफ्राय आफादा जोब्बाय चिरां जिल्ला एक्स एनडिपि वेलफेयार दानानै गावसोरल' मोजाङै थांना थानायनि लामाखौ सोरजिबाय नाथाय रायजो राजाफ्रा जेबो गैया बेबायदि मोनसे हायो आरो बे वेलफेयारनि गेजेरजों बे खाबुखौ जोङो लानो हागोन होननानै आङो बुंबाय आरो खावलायबाय आरो बिनिफ्राय जोंनि गेजेराव जाहाथे जोङो गोनो गोथो बेबायदि बेले बेजे जाया जोंनि बिसिनिफ्राय गोबां फैबावनांगौ दंमोन गोबाङानो फैयाखै थुलिबारि समष्टिनिफ्रायथ' सोनारदों जाहाथे मानसि हिसाबै मोनसे बेस्थ'बो थायो माखासे बाथ्राफोरखौ सारमोनहा बुंलांगोन आङो गोबां बाथ्रा बुंला दिनैनि बे गिबियाव बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय आं बावहरग्रोबाय बयनिसिम गिबियावनो आं खुलुमबाय जोङो थांनाय 31 अक्ट'बर दाननि 2020 मायथाइ जोङो मोनसे मिटिं हलाव जेनेरेल मिट एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन दानायनि मोनसे थिरांथा लानानै जोङो बे जथुम्माखौ जोङो जथुमनानै सावरायलायनाय जादों दा बेनि मेन थांखिखौ आङो फोरमायलांनो थाखाय आं दिनै बे मिडिया थ्रुयै आङो बुंनो गोसो जादों दिनै जेनाखि जोङो मोनसे थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जोंहा जेनाखि एकर्ड जानानै थांबाय दा जोङो दिनैसिमहालागै जोंनि गेजेरावहाय माखासे गोबां उसुबिदानि बेलायाव जोङो दिनै जोंनि गेजेरावहाय जेबो अनसुंथाइ बा सुबिदा जोंनि गेजेराव गैथ'वा आरो बिनि थाखाय आं फंनैसो बुंगोन आरो जों दिनै बे एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशनखौ जोङो मानि थाखाय दानाय जाखो आं बिनि थाखाय आं खेंफोरथि होलांनो सानदों जों दिनैहाय बे एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशनखौ जोङो दानाय जादों जोङो बेवहाय लोगो नांनानैहाय जोङो एनडिपिपि आरो एनडिपि आरडि आरो एनडिपि एस बे ग्रुपनिफ्राय जेसेबांनाखि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवहाय बेसेबां जोंनि केडार्सफोर दङ बिसोरखौ जोङो लोगो नांनानै जयै जोङो मोनसे जथुम्मा लानानै जों बे एस'सिएशनखौ जोङो दानाय जादों आरो बेखौ दाफुंनाय जाबाय बेखौ मावफुंनाय जाबाय आरो बेनि मेन थांखि उद्देश्य मावलांनाय थांखिफोरखौ आं बुंलांनो आं गोसो जादों आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव होलांगोन जों दिनै खमैब्लाबो जों चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै एक्स एनडिपि जोङो जयै जोङो गासै जोङो बेवहाय मिटिं हलाव 200 जननि बारा जोङो जिरायनाय बा जुथुमनाय जादों बेवहाय जोंनि सिट केपासिटि जिरायनाया एसे खमखाय जों माखासेखौ लिंहरनाय जायाखै जोंनि गेजेरावहाय चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै एस आर डि पि खौ लानानै जों जयै मोनसे एनडिपि एक्स हिसाबै जोङो खमैब्लाबो जोङो 600नि बारा जोङो गासै केडार्सफोर बा एक्स एनडिपिफोर जोङो दङ दा बेजों जयै जोङो लोगो नांनानै जों बे जथुम्माखौ जयै जोङो जथायै जोङो बेखौ सावरायलायनानै बेबायदि जेनेरेल मिट एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन अफ चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो बेखौ गठन खालामनाय जाबाय दा बेनि मेन उद्देश्य बिसयफोरखौ लानानै जोङो बेबायदि जोङो मावफुंलांनो थाखाय जोङो आखायाव लादों दिनै जोङो एसे गोबाव एकर्ड जानानै थांबाय एसे गोबाव दिन दिनैहाय 8 मास 9 मास दिना जोंनि गेजेराव जानानै थांबाय दा बे हिसाबैनो बिनि फंनैसो आं बुंनो गोसो जादों जों दिनैहाय एसेबां गोबाव स्ट्रागल खालामनानै जोंनि गासै न'खर संसार सोलिनायाव जोंनि आफादनि जेसेबांनो सेक्रिफाइस खालामबोदों जोंनि केडार्सफोर एक्स एनडिपिफोर दङ जोङो बिथांमोननिसिम बा जोंनि न'खरनिसिम बा जोंनि लाइफ स्टाइल जोङो माबोरै जोङो जिउ खुंलांगोन बिनि जोंहा जेबो उपाय राहा गैया दासिमाव गभर्नमेन्टआ जोंनि सायावहाय राहा लामा बा जोंनि राहा लामाया दङ खिन्थु जोंनिसिम दिनै मोनफुंनाय बेबायदि मोनसे सुबिदा फैथ'वाखै बेखायनो जों माखासे भबिसतखौबो लानानैहाय जोङो दिनै बे मोनसे वेलफेयार एस'सिएशन जोङो बे एक्स एनडिपिनि बे आफादखौ बे एस'सिएशनखौ जोङो दानाय जादों आरो जोंनि बे मेन थांखिया जाहैबाय जोङो जेसेबांनाखि खस्थ' खालामनानै दिनै जोङो गोबां जोंनि एक्स एनडिपिफोर दङ बिथांमोननि थाखाय जोङो गोबां जों सिन्था खालामलायदों जयै आरो बेयाव जोङो दैदेनगिरि नांगौ जानायलाय जों दैदेनगिरिबो गायसननानै लाबाय जोङो आफादगिरि नेहाथारि
अर्गानाइजिं सेक्रेटारि ट्रेजारार आरो गोजौ लेभेलाव एडभाइजार हिसाबै जोङो बेबायदि मोनसे जय बडि जोङो फर्म खालामनानै बेखौ दाफुंनाय मावफुंनाय जाबाय आरो बेनि थांखिफ्रा आरोबाव जोङो जुदि भबिष्यत जोङो जोंनि केडार्सफ्रा सोरबाया खस्थ' खालामनानैहाय जुदि सोरबा सासे सानैया माखासे उनसुंथाइ खस्थ' खालामनानैबो सेक्रिफाइस खालामनानैबो जुदि मोनाब्ला गावनि थाखाय मोनसे उनसुंथाइ न'खर संसार सोलिनो थाखाय बिहा सुबिदा जुदि गैयाब्ला बिथांनि थाखायबो जोङो जाहाथे जों सहाय मददखौ जोङो होनो हागोन होननानै जोङो सानदों एबा जोङो सरकारनिफ्राय जोङो बेखौ दाबि खालामनानै जोङो बिथांनि थाखायबो मोनैनि थाखायबो हयथ' जों बेबायदि मावनो हागोन खोमा होननानै जोङो जयै मोनसे खौसेथि इउनिटिखौ जोङो लाखिनानै जोङो खामानि मावलांनो जोङो थांखि जोङो लादों आरो बेयाव जोङो बे जोंनि जुथुमनायनि माखासे हाबाफारिया बेनोबाव जोङो दिनैहाय अल चिरां एक्स एनडिपि हिसाबै जोङो बेनि जोंनि थांखि बिथांखिया बेनो जाहैबाय जों जिनाखि इउपिपिएल दोलो राजनितिक हिसाबै दिनै बिसायख'थि फैगासिनो दङ जोङो बे बिसायख'थिखौ जोङो बबे पार्टिजों जोङो लोब्बा लादों जों बेखौ स्रायै जोङो बुंनो गोसो जादों जोङो दा फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल दोलो देरहानायनि सात्तुआव जोङो एक्स एनडिपि हिसाबै जेसेबांनाखि जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव दङ जोङो इउपिपिएल दोलोखौनो इउपिपिएल राजनितिक हान्जाखौनो जोङो देरहासार जों खालामलांनो थाखाय बा खालामनो थाखाय जोंनि सात्तुआव जोंनि स्ट्रागोल खालामनायनि थाखाय बेबायदि जोङो साननानैहाय आरो जोंनि थाखाय सिन्था खालामगोन आरो खालामनोबो हागोन आरो मावगोन होननानैबो जोङो आसा खालामनानै जोङो इउपिपिएल पार्टि हान्जाखौनो जों दिनैहाय देरहासार जोङो खालामगोन होननानै जोङो बेबायदि मोनसे सिद्धान्त जोङो लादों जोङो गासिबो जोङो खौसेथि थानानैहाय जोङो इउनिटियै जोङो अराय सम थानानैहाय सरकार दाखांनायनि उनावबो इलेक्सन जाखांनायनि उनाव सरकार दाखांनायनि उनावबो बे आफादा जोंहा थाबायानो थागोन एक्स एनडिपि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै जोंहा बे मोनसे आफादा थाबायानो थागोन आरो जोङो सोर माने जोंनि गेजेराव खस्थ' खालामनाय भुगिनांनाय कन्ट्रिबिउसन खालामबोनाय जेसेबांनाखि जोंनि एक्स एनडिपिफोर सोद्रोमाफोर दङ बिथांमोना जाहाथे रावबो माने उनसुंथाइखौ मोनालासे थाया जों बेफोरखौ जोङो अरायसम जोङो दायित्व जोङो लागोन फैगौ बिसायख'थियावहाय जोङो खामानिखौ जोङो मावनोहाय थांखि लादों बेयावहाय जोङो जिनाखि राजनितिक दोलो जोङो जायजों सापर्ट जादों बे दोलोआ जाहैबाय इउपिपिएल दोलो बे इउपिपिएल दोलोखौनो जोङो देरहानायनि सात्तुआव जोङो एक्स एनडिपि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो सापर्ट खालामगोन आरो जोङो देरहाहोगोन आरो देरहानायाबो खाथां आरो देरहागोन आरो गभर्नमेन्टखौबो दानो हाहैगोन बे एक्स एनडिपि वेलफेयार एस'सियेसन दानायाव जोंनि थाखाय बे आफादखौ बे एस'सियेसनखौ सालायनो थाखाय जोंनि गेजेराव दैदेनगिरि नांगौ जानायखाय जोङो बडि फर्मबो जों खालामदों आरो बेयावहाय बिबानगिरि हिसाबै आफादगिरि हिसाबै आंनो फिलिप नार्जारि आरो बेयाव जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै अशक नार्जारि बिथां आरो बेयावहाय अर्गानाइजिं हिसाबै रथ' आरो ट्रेजारार हिसाबै जोंहा महत मुसाहारि मोगथां मुसाहारि सार बिथां आरो बेयावहाय लोगोसे जोंनि जेसेबांनाखि आगुनि एक्स एनडिपि दैदेनगिरिफोर दङमोन बेयावहाय बि जायख्लं बिथाङा सासे एडभाइजार आरो आइ डमिनिक बिथाङा सासे एडभाइजार आरो बि रुबु बिथाङा सासे एडभाइजार बिथांमोनानो एडभाइजार हिसाबै दङ बेयावहाय बे रोखोमै जोङो बडिखौ फर्म खालामदों आरो जोङो बेबायदि दैदेनगिरि नांगौ जानायखाय जोङो बेखौ दाफुंनानै जोङो लादों बेनि सोमोन्दै जोङो जेबो बुंनो हाया मानो होनोब्ला दिनै जोंनियाव जेबो खबर गैया जोङो बेखौहायनो सानबाय थादों जोङो मोनोब्ला जोंनि थाखाय गोबां सुबिदा जागौमोन किन्तु दिनैसिम जोंनि गेजेराव जेसेबांनाखि मोननांगौ मोनसे सुबिदाफोर दंमोन जों बेखौ मोननो हायाखै आरो स्टाइपेन्ड मोननांगौमोन मान्थलि हिसाबै बेखौबो जों मोननो हायाखै दा बेखायनो जोङो बिनि थाखायबो जोङो गोबां जोङो सिन्था सरसा खालामदों जोङो भबिष्यत मा जागोन बेखौबो जों सिन्था खालामदों दा गोजौआव सारमोना मा डिसिसनाव दङ बा मा सावरायदों बेखौ जों खबर लाथ'नाय जायाखै आरो जों दिनैसिमहालागै जों गोबाव सम जाबाय स्टाइपेन्डखौबो जों मोननो हायाखै गोबां जोंनि सोद्रोमाफ्रा दिनै दुखु खस्थ' न'खर संसार सोलिनायावहाय भुगिनांनानै दङ जोङो फैगोन समावहाय बिथांखिखौ जोङो लानानै जुदि सुबिदाफोरखौ जोङो मोननो हायाब्ला जोङो
गुबुन मोनसे अल्टारनेटिभ जोङो सुबिदाखौ जोङो लागोन बेखौहाय जोङो गोसोआव थिरांथा दङ नाथाय बेखौ जों माबोरै मावगोन एसेबां आं बुंजोबथ'लिया जोङो आसा खालामनानै दङ सरकारा जोंनो होगोन आरो बे मोनसे गभर्नमेन्ट जुदि सरकारा जुदि UPPL हान्जाया जुदि दायोब्ला जोंनि थाखाय बे सुबिदाखौ होनो हागोन आरो होगोनबो आरो जुदि बेयाव जों सुबिदा मोनाब्ला आरो जों माबा मोनसे अल्टारनेटिभ जोङो मोनसे खायदाखौ जोङो लाहैगोन। दा एकर्ड जाखांनायनि उनाव गोबां खेदाफ्रा जोबथेसालियाव दङ बेनि थाखाय नोंथांमोना माबा मोनसे सिन्था खालामदों? बेनि थाखाय खुब दुखित जोङो सिन्था खालामदोंमोन एकर्डनि सिगांनो गासैबो बाहेरायाव फैनो हायो खोमा होननानै नाथाय गोबां बेले बेजे केसनि दायनि थाखाय जाहोनाव गोबां चार्जशिट गोबां NIA केसनि जाहोनाव गासैबो सोद्रोमाफ्रा जोंना बाहेरायाव ओंखारबोनो हायाखिसै दिनै सुक्ति दिनैहाय एकर्ड जानानै थांबाय मोनसे गोजोन मोनसे गोरोबथा जानानै थांबाय दा जोङो बेयाव जोबोद दुखु दङ जे जोंनि माखासे मावथि आरो दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव दङ बेखौ जोङो माब्लासिमाव जोङो बख'नो हागोन बेखौ जोङो सिन्था आरो जोङो दुखु बेखायनो बेखौ बख'नो थाखायबो जोंहा मोनसे राजनितिक दोलो जोङो हान्जा जों सापर्ट खालामनांगोन बेनिफ्रायसो जोङो माखासे सापर्टखौ लानानै जोङो बेफोरखौ जोङो मावनो हागोन होननानै जोङो सिद्धान्त लादों बेखायनो जोङो बेयावहाय UPPL दोलोआ बे खामानिखौ मावगोन होननानै जों आसा खालामदों आरो बेजोंनो जोङो सापर्ट खालामनानै बे खामानिखौबो जों मावफुंनो हागोन होननानै जों आसा थिदों। जोङो सिन्था खालामदोंमोन ओमफ्राय बिनि थाखाय जोङो सानबायबो थादों मा खालामब्ला मा मावगोन बेखौनो साननानै जोङो दाखालि क'क्राझाराव बिथां हिमन्त बिश्व शर्मा फैब्ला जोङो बिथांजों लोगो लादों आरो डाइरेक्ट बे केसनि सोमोन्दैनो जोङो सोंनाय जादों जोङो गासैबो NDB फोरनि केसनि सोमोन्दैनो सोंनाय जादों दा बिथाङा बुंदों जे जोङो गावनो मास मोनसेसो टाइम होबाव बे जिखिनि केसफोर दङ माखासे बेखौ जोङो उथायग्रोनोसै होननानै बिथाङा खोथा होदों ओमफ्राय जोङो बाखि बुंनो हाया खिन्थु बिथांनि पलिटिसियाननि बुंनाय खिन्थु बेखिनिखौ मेसेजखौ जोङो मोननायखाय जोङो खोन्थानाय जादों। ओरैनोथ' 70%आनो UPPLजों दङ बाखि 30% बे 30%नि गेजेरावबो गासैबो माने हार्डक'र केडार नंजोबा जायफोर BPFजों सापर्ट दङ ओरैनो माखासे सापर्टारफोरानो माने लोगो जानानै बिथांमोना जोंबो NDAB होननानै क्लेम खालामनानै BPFखौ सापर्ट होबाय थादों बिथांमोना 30%सो जागोन आरो बेखौथ' बिथां सरकारनिफ्राय जि मेसेज बेथ' नोङो लकडाउन बा कर'ना भाइरास बेफोरनि थाखायनो होनदों ओमफ्राय बाखि नोङो रिहेबिलिटेसननि खोथा बिथांमोना स्पेसियेल रिक्रुटमेन्टनि खोथा बेफोरावबो बिथांमोना बुंदों जे बियो दानो जानायनि सम्भब नङा बेबायदि माने मेसेज मोनदों आरो ओमफ्राय बाखि नोङो बे लननो माबानो बायदि रोखोम बेफोरखौसो बिथांमोना मावग्रोनो नागिरदों ओमफ्राय बेबो माने 100% जागोन बेखौ आसा खालामनो हाया बिदिनो नोङो 10% 5% बेफोरबायदिखौ बिथांमोना मावनो हागौ दा बे हिसाबै रिहेबिलिटेसननिथ' बेबायदि मोजां माने स्टेप लानाय बायदि बेबायदि नुवाखै दाबो बेखौनो जोंबो सिन्था खालामबाय थादों। दा फैगौ समाव माबायदि सरकारखौ नारसिननो थांखि लादों नोंथांमोना? जोङो बेखौथ' दा फैबाय थानाय समावहाय जुदि मोजाङै मावफुङाब्ला जोङो माबा मोनसे डेम'क्रेटिकेलिब्लाबो जोङो धरना सरना होनानैब्लाबो मावफुंनो गोनां जागोन जुदि समा सफैयोब्ला आरो बेखिनि टाइमावहाय जोङो गोबां माने प्रब्लेमफोर फेस जाबाय थादों जेनेबा जोंहा गोबां NDBफोरनि बे डाटाफोरावहाय मुंफोराबो हाबाखै ओमफ्राय जायफोर माने जुदि डाटायावहाय हाबाखै बिथांमोननि थाखायबो मा मावगोन बेखौबो दिनै सिन्था खालामनो गोनां जादों ओमफ्राय दा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे मेसेज फैदों जोङो दाखालि माखासे खोथाफोर रायज्लायनो मोन्दोंमोन बिथां IGPजोंबो BTRनि दा बिथाङा बुंदों जे बाखि जायफोर माने डाटायाव सोनो हायाखै बिथांमोननिखौ माने माबा मोनसे लन बा बायदि रोखोम साबसिडिफोरजों होनानैब्लाबो बिथांमोनखौबो जोङो मदद खालामगोन जायफोरा माने NDBनि सिम्पेथाइजार ओमफ्राय जेनेबा लिंकमेन हिसाबै मावदों बिथांमोना जुदि डाटायाव सोनो हायाखैब्लाबो बिथांमोननि थाखाय बे खामानिखौ मावगोन होननानै बिथांमोना बुंदों ओमफ्राय बाखि डाटायाव जाखिनि सोनो हायोब्लाथ' मोजां आरो बिथांमोना सोनोबो नाजाबाय थादों भेरिफिकेसन एसे एनै फैदों मा बुंनो बेखिनिया आवगायनानै दङ आरो